बिजनी सुबाइजार हास्रावबारि मडेल बिजाब बाख्रिनि लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय सुबाइजार हास्रावबारि मडेल बिजाब बाख्रिनि लांगोनायाव जोथोन आफादनि बानजायनायाव लुफुंजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दिनै बेखेवबाय। बे हाबाफारियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि सेक्रेटारि एसिएस नरेन चन्द्र बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजुकुमार मोसाहारि, सोलोंथाइ नेहाथारि टेबासिन ब्रह्म, सुबाइजार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारि, बर' बाजार जौमा फरायसालिनि गोरायुं खुंख्रा गयारि, बिजनी दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारि आरो ओनसोलनि गोबां सानसुमैफोरजों लोगोसे गोबां फरायसाफोराबो बाहागो लादोंमोन। बे हलिपारा हास्रावबारि ओनसोलनि आलारि एमइ स्कुलनि मोखाङाव आरो बेवहाय गणेश मन्दिरनि मोखाङाव जोङो बड'फानि बिजनी ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बे मुसुखा गायसननाय हाबाफारि लानाय जादों। बे मुसुखाखौ जोंनि सासे आर्टिस्ट स्काल्पटर ललित कला एकाडेमि बान्था मोनगिरि मनेस्वर ब्रह्म बिथाङा दानानै बेवहाय जोङो दिनै गायसनबाय आरो बे गायसननायनि थाखाय आंनि साइडनिफ्राय रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जादों। बे रांखान्थियारि अनसुंथाइनि गेजेरजों दिनै जों बे मुसुखाखौ जों दाफुंनो हाबाय। थांखिया बेनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनि सासे गेदेमा दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दानो थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै बड'लेण्ड सोमावसारनाय खालामनानै दिनै बर' हारिखौ दिनै मोनसे गावखुंथाइ सेल्फ एडमिनिस्ट्रेसन एरेन्जमेन्ट खालामनानै होलांबाय। बेनि थाखाय दिनै बर'फ्रा गावसोरखौनो जोङो गावनि राव थुनलाइ हारिमु आरो जोंनि गावखुंथाइ मोनसे सेल्फ लकेल अट'नमास एडमिनिस्ट्रेसन बे एरेन्जमेन्ट खालामनानै जोङो दिनै बर'फ्रा गावनि सिनायथिखौ जों गायसननो हादों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो बर' राव थुनलाइखौबो जौगाखांहोनो थाखाय बर' रावखौ भारत संबिजितनि 8 सिडिउलाव लानायजों लोगोसे जोंनि जेसेबां जौगाखांनायनि हाबाफारिफोर जों सोलोंसालि गायसननाय मुलुग सोलोंसालि गायसननाय इन्जिनियारिं कलेज गायसननाय जा गासैखौ जों गायसननो हादों। दा बिथांनि बे जि प्रिन्सिपल फिल'सफि जि अबजेक्टिभ बे अबजेक्टिभा बर'फोरखौ खौसेथि जानायजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो सुबुङा जाहाथे सांग्रां जानानै गोजौ सोलोंथाइ लानानै जों गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायो। बेनि थाखाय बिथाङा बर'फोरखौ लामा दिन्थिलांदों। बिथांनि बे गोसोखांनायखौ पारमानेन्ट खालामनो थाखाय जाहाथे बिथाङा जोंनि सर्स अफ इन्सपिरेसनखौ जोङो बेहाय जोंनि मेगनाव नोजोराव नुनो मोनो। बेनि थाखाय जों बे बिजनी ओनसोलाव बे मुसुखाखौ जों गायसननो लादों आरो आं दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना आंखौ मान होदों, मान होनानै लेंहरदों गाहाय आलासि हिसाबै। दिनै बे मुसुखा हाबाफारिया बेखेवनाय हाबाफारिया जोबलांबाय। बिनि उनाव रायजोफोरजों मोनसे आरो मेल दंबावो। जों बेयावबो जोंनि बे ओनसोलनि जोंनि माहारियारि थासारि, जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाजखान्थि, जोंनि रांखान्थि, जोंनि धोरोमखान्थि गासैबो बिथिङाव जों मोनसे सेन्सिटाइजेसन बा एवारनेस खोथाफोरखौ जों सावरायलायगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इस्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360
700202613391015363660